साथाम मानै बोरैबा जोगलायगोन बरा लागायसै बरा अबे बरा ए हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबावनाय थाबाय जायफ्रा फेसबुक पेजाव नायदों बिथांमोनखौबो आंनि फेसबुक पेजाव बरायबाय आरो जायफ्रा इउटुबाव नायो बिथांमोनखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर आङो दायो दंफैयो जाहैबाय वेस्ट बेंगलाव नायदो लोगोफोर जोंनि वेस्ट बेंगलनि जायगाफ्रा माबायदि गामिफोरा नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोरा Hey guys, man, puska jangan puska jangan puska. Berarti apa? Fiksi जाखांबाय लोगोफोर puska आलु जोब्बाय जानानै बाबुनो puska लांसो जायो दायो मा लानोथाय लाखिदो मा लायो मा लायो पेकेटनि बुस्थु लानोसै बैयाव लानोसै मा जायो इयो माराखाथायाव गासिबो मोजां साजायखादों नै पुस्का फानग्राखौलाय मोजां नुदों गस्ला लानाय दङ गस्ला खाफाला थांजोब्बाय गरमानो गोलोमजोब्बाय बेरायनानै खर दङ दखान दिनै दखानसो बाजार नङा मैयासोमोन दिनै बाजार नङा बेरायदों नै बाजार नङिखाय दिनै मानसिया गैया नै लांदां दिनै बाजार गैया नालाय बाजार गैयिखाय लांदां नै लागाबायहाय लोगोफोर एकसाथे लाबाय नै लाबाय गानहैनायसैलाय बेंगलनि ड्रेस नै लोगोफोर ओइयो मायो फास्रा नोंखौनो बोदोंमोन नोंखौनो नायलाय लोगोफोर मोजां नुदोंमोन नैबेखौबो सुथिनि नै लोगोफोर नायदो कामाख्या बुरि बाजार मा सोर ए मा बुंदों बाजै हा गसङाव नायदो दासान्दि खम जाहैदों खमनि मोनो होननाय जा मानसियानो अयथासार भिर नायदो ड्रेसआ लोगोफोर बोसोरा जोबनोसै गस्लाखौथ' खेबदों बोसोरा जोबनोसैखाय खमनोहाय नै लोगोफोर नायगासिनो गिदिर
माने लोगोफोर बोसोरा जोबनोसै नालाय गोदान बोसोर जानोसै बांलानि आरो बर'निबो बैसाग फैनोसै नालाय बे मास जोबनायनि सिगांसो जा अफाराव होदोंमोन आरोना 60% अफाराव मोन्दोंमोन ड्रेस बेखौनो जोङो दसे नायहैबाय आरो कामाख्यागुरियावहाय बिसिना बेबायदि मास जोबनो लागाबा बेबायदि गोदान मा होनो खमावनो होयोनो आरो बेखौनो जों नायहैदोंमोन आरोना नायदोनै लोगोफोर लाबाय जोङो ओमफ्राय माखासे मानि गस्ला फ्रकआ नों गाननो फ्रक नै नै लागासिनो नै आयौ ओरैबो ओरैबो जुखाम नै जुखाम बागान ओरैबो जुखाम बागान Kezi, nah dia bulat. Makan. Ini लोगोफोर मारा कटा दखाना मोजां सोङो मा होनो इखो मा होनो आबो क्या जोंनिथिं मा होनो इखौ मिथिगौ मामोन आंबो बावबाय जादो थाब थाब जाग्रोनोसै लोगोफोर जाग्रोनोसै जों 12 भाजा बेसेबांसो खालि जायो बिदिबा लोगोफोर जोङो जानोसै आरोना जाबाय थानोसै भिडिअखौबो आङो बेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर दानो बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन नै खोमसि जाबाय